खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 जुलाइ शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिन लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लोगोफोरनि हेफाजाबजों खामानिया आबुं जागोन, मोजां सान। वृष राशि। सोरनिफ्रायबा मोजां रादाब मोननो हागौ, राङारि थासारिया गोख्रों जागोन। मिथुन राशि। गाज्रि साननायनिफ्राय गोजानाव था, रांखान्थियारि बिथिङाव गुबुनखौ दाफोथाय। कर्कट राशि। खामानिनि गोख्रैथिया बांगोन, फालांगियारि बिथिङाव नारसिनथाय बांगोन। सिंह राशि। जाफुंनायनि गोदान लामा मोनगोन, आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन। कन्या राशि। खरसानि सायाव हमथानाया गोनांथार, धैर्ययै खामानि मावोब्ला जाफुंसारगोन। तुला राशि। सम्पतिजों सोमोन्दो थानाय दान्थे बिदान्थेया सुस्रांनो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि। गोदान मावथांखिफोरा जाफुंसार जागोन, दिनैनि बाराया नोंथांनि थाखाय गाहाम सान। धनु राशि। खामानि मावग्रा रोंग'साफोरा जौगानायनि खाबु मोननो हागौ, मोजां सान। मकर राशि। खाफाला नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन, खामानियाव गोसो होगोन। कुम्भ राशि। सोरजिलु खामानियाव गोसो होगोन, नखरनि थासारिया मोजाङाव फैगोन। आरो मीन राशि। थाबथानाय रांखौ मोनफिननो हागौ, रां थिसननायाव मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाव बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।